मा गथ'फ्रा बेखौनो जालाबायोना नै गथ'फ्रा बेखौनो जालाबायो बेयाव खालि बेबा मा मेथाइमोन मा आसार होननानै बुङो बेखौबा साखौ गैला आरो सेबनोसै आं बेफोर एबार बेखौ जालाबायो आसुरितलै जाजाथारलै नै सेबखांबाय दे बेयाव नायलायदोलाय नोङो नायलायदोलाय नुवाखै गासिबो प्लास्टिक बेखौ नुवाखै नुबाय प्लास्टिकसो गासिबो खेलायनि बायदि खालामजोबनाय प्लास्टिक ना मा बुस्थु नोंथांमोना मोजाङै नायनो सेबजोबना मोनजोबबाय थारनै बिदैया थांजोब्बाय बेखौथ' मा बुस्थु दा गथ'फ्रा बेखौ जायोब्ला माबा मोनसे उनाव एफेक्ट जागोन नामा मोजाङै सान आंनि आंगो रायजो राजा नोंथांमोन बिराद मेथाइ दङ नुदों मेथाइआ माथो मा टाइपनि आखबाय खेबनि र' खालि सेबनो नागिरदों आरो मा मोनोलाय बेयावबो बेखौबो नायदोलाय गथ'फ्रा बोरै जायोखाय गेजेरानो जाबावो सोरबा सोरबा आलासो गलायनो नागिरा नै सेबखांबावबाय सेबखांबाय एबार मा दं नायनि र' नै मा दं नायनि आंबा सिङावबा नायलाय मा बुस्थु प्लास्टिक मा जायो प्लास्टिक नङाथ' प्लास्टिकआनोसै आरो माथो दं बेयो माथो बुस्थु बेलाय प्लास्टिक नङाबालाय Faglasa नुवाखै जेबो जाया फाग्लासो नै प्लास्टिक नङा माथो बिलाय बिब्लियानो फाग्लासो थाइजौ नङा होमबा बिराद समायना खिन्थु जानानै माबादि मोनो फैदो नायनो आच्छा बारु देलाय नायनो सिङाव मा दङ
देखालाय बारु मा दं बे सिङाव फुरा नायमारगोन ब्रा जों देलाय मा दं नायनि दा नै बिथिंसो अरखायो खोमा दै बिथिंसो अरखायो बेखायनो बिथिं अरखानायथिंनो हानोसै मा दं सिङाव नायगोन नै हास'बाय आं अरखानायखौ गथ'फोर अरग्राखौ हास'बाय आं ओंखारबाय दा दाने बेखौ सेरनोसै नै नै बिदि जायो गथ'फ्रा नै ओंखारबाय नै इलाय इलाय जाथावथाव नंगौना नङा जाथावथाव नंगौना नङा नै खालि दै दा दिहुनजोब्बाय आरो बेखौ सेस दिरुनजोब्बाय आं दानिया बेखौ दोननोसै मोननै जुदि जायोब्ला बेसे बुरजा मैला मोनजायो ना मोनजाया बेसे बुरजा मैला मोनजागोन नंगौब्ला आरो नङाबा मैला मोनजाया नामा थाइनैखौबो हानोसै आं दाना थाइसेखौ हाखाबाय नै थाइसेखौबो हाबावनोसै हास'बाय नै बेखौबो सेरबावनोसै नै गबाय नै गोथाव मोनजायो खोमा गथ'फ्रा एकदम फुरा थाइजौ आरोलै मेसिनजों माबानानै डाइरेक्ट फिटिं खालामो देन्जार खालामदोंलै मेसिनजों बुस्थुआनो दानिया बे थाइनैखौ माबाय नालाय आङो दानिया थाइनैयाव सिङाव मा दं ट्राइ नायनोसै एबार खोथा गैला आं थनबाय दै नै गलायलायदों फाग्लासो नै बिदैया दानिया आं बेखौ ओरै सेरबाय दै सेरबोथारबाय खिन्थु थाइनैनिमोन बुस्थुआ नै थाइनैनिमोन आरो दाथ' गजोब्बाय नै बहुद गबाय नुदों दा एलाय दानिया बिदै गबाय ओमफ्राय बे जि सिङाव मा दं एबार नायथारसै एबार नै बोखारबाय आं नोंथांमोननि मेगनावनो बोखारबाय आं एबार नै मा बुस्थु नै नोंथांमोना नायदो गथ'फ्राथ' बेखौ जाथारो बेथ' उदै सिङाव थांजोबथारो बे गथ'फोरनाव मा बुस्थु दानिया नायदो नै नै नायनोसै बसनावलाय बेजेसो दं बिदि नायदो मा बुस्थु आसुरित दा मा बुस्थु बियो बेजे ना प्लास्टिक ना मा बे सिङाव थानाय बुस्थुआ बेथ' थाइजौ गुबै नङाना बेथ' बेयाव बेजे थाथावा थाइजौ गुबैयावसो थायो बेथ' फिटिं खालामनायसो बेयाव फिटिं खालामनायसो दा नायदो नै मा बुस्थु बे बेखायनो नोंथांमोननि मेगनावनो आं दानि खेबना खोन्थाबाय गथ'फ्रा बे बुस्थुखौ जाब्ला मा जागोन बे बुस्थुखौ आरो जायाब्ला मा जागोन जायोबा मोजां जागोन ना जायोबा मोजां जागोन बेफोरखौ सानना नायदो आरो फाग्लासो नै आसुरित बुस्थु ना खाथियाव नाय नोंथांमोननि मेगनावनो नोंथांमोननो खोन्थाखादों आङो नायनो गासिबो फाग्लासो नै जि गोराखा बुस्थुआबो नों ओरै खालामनाय नैलाय नैलाय ओरै खालामलाय गोराथार नै एलाय गोराथार नै दे मा बुस्थु बियो थाइजौ ना नाय दे नोंसोर बेखौ नै ब्लेडजों आं ओरै हानोसै बाब मा ब्लेड दौलायलाय जाखो बेलाय आयौ नै गबायना नायदो नायबाय था नै सिङाव जेबो ओंखारा
लाखा नालाय बेहा दै एबार नुबायना आं मा खालामनो नागिरदों नायदे आंनि आंगो लोगोफोर नै दानिया बेखौ आं थनबाय ओरै थनबाय आं एबार थनबाय आं दै एबारनिया ओमफ्राय मा दंबाथाय बेखौ नायनि Wah, karena mablang bang jalan le bang siu, langsung. Mang kare ibar naik siang. Palcik. Nih, Coba karena yang video. nih mang kare nih. प्लास्टिक Nudang, बेखौनो जायो नुबाय? मानसिया प्लास्टिक सिनि nih. Nubain apa bustu? Dan usah, entah mana naik nahagan ma bustu. Nih, बेमार जायो ओंखायनोथ' बेखौनोथ' बेमार जायो आरो नै। प्लास्टिकसो numakai. बेखौनोबा जायो नोंसोरो Mang kare nudang. जाबावगोन दिनैनिफ्राय बिदिखौ इदिखौ जानाङा दै फोरलाय फोरलाय लाबोलाय खाथियाव नायनोसै प्लास्टिकसो नाखै Naikde. Entah mana mah nih. Komen ya. Jatuhnya jatuh gotofra. Gotofrनो बायना होनांगौ ना होनाङा नोंथांमोना नायबानो जाबाय आरो नायनो सोरबा ओइ हर